To लोगोफोर नै माने रुम भारा थांनाय भाइराल जाना हमजालायबाय आरोना ज' मा बुंबावनो आरोना दानि सेंग्रा सिख्लाफोरखो ओमफ्राय मैया बावसो बुंदोंमोन आं नै दिनैनो नुलायबाय आरोना हमजानाय उसोरा हा उसोरा खोला गस्ला गानगौमोनलै गस्ला हरलाय गस्ला हरलाय बै माबाया गुफुर लामा दोननाया लोगोफोर गिबि गिबियावनो आंनि बे आरके ब्लग इउटुब चेनेलाव बयखौबो बरायग्रोनाय जाबाय स' माने मा बुंबावगोन आरोना दानि सेंग्रा सिख्लाफोरखो नै रुम भारा थायोमोन आरोना रुम भारा थानानै बिदि हमजालायबाय भाइराल जालायबाय स' मा बुंबावगोन दा मैया बावसो बुंदोंमोन आं बिदि जेनेबा आरो नुनो मोननांला जाहाथे बिदि जानांला होननानै आं मैया बावसो बुंबाय ओमफ्राय आरो आं माने रुम भारा जाय रुम भारा थायोना बिसोरनि गथ'फोरनि बिमा बिफाखौबो आं बुंबाय एसे नोजोर होनानै स' नै मैया बावसो बुंबाय दिनै नुलायबाय आरोना ओरै जिराय थाहैनो दिनै भाइराल जालायबाय स' माने बेबायदि एसेबो साननाय हनाय गैला नामाब्रा जोंनि बर' बा सेंग्रा सिख्ला बा जिखुनु बर'फोरा माने गासिखौबो नाखै दे आं जायफोर बिदि खालामबाय थायो जायफोर हमजाना लासि सिं जायो भाइराल जायो बिसोरो बुंदों आरोना आङो ओमफ्राय मोनसे खोथा जेनेबा दा मैया हमजानानै लासि सिं जाबाय बिसोरसो हमजाबाय बिसोरनि बा बिमा बिफा बिसोरनि न'खराबोथ' लासिं जानांबायना बिसोरनि थाखायनो स' बेफोरखौ एसे साननांगौब्रा सानै हयै खामानि मावनांगौ दा बिसोरनि थाखायनो गावनि बिमा बिफायाबो लासिं जानांबाय बा बिदिनो बुंजानांगोन सोरखौबा ओमफ्राय मोनसे खोथा बिमा बिफायाबो नोजोर होनांगौ माने गावनि गथ'खौ ना रुमाव थाहैनानै फरायदो ना जादो लोंदो ना सोबदो ना सोरदोबा बेरायदो बायदिसिना खालामदो बेफोरखौ नायनांगौ आरोना एसे ओमफ्राय माने जों गोबां फ्राय सोरखौबा नुयो नालाय बिनिखायनो एसे नोजोर होनांगौ ओमफ्राय मोनसे खोथाया जाहैबाय नोंसोरखौ बिमा बिफाया मोजां फरायनो थाखाय बा नोंसोरनो गाननाय जोमनाय ड्रेस नांगौ होदो जानाय लोंनाय मा नांगौ सब होयो उन्दैनिफ्राय खस्थ' खालामना फैदो जेनेबा नोंसोरो बिमा बिफानि सायाव जेनेबा एसे सानना नायनांगौब्रा नोंसोरो साना हौवा खामानि मावगोन नोंसोरनि थाखाय बिमा बिफाया खस्थ' खालामनाय बा बिदिनो खस्थ' खालामना फेदेरनाय जाहोनाया ओरैनो थांगोन ओमफ्राय जेनेबा आरो मोनसे खोथा बिमा बिफाया नोंसोरखौ मोजां जाजानो लुगैयो बा फरायनानै मोजां गावनि साननाय हनायखौ जाजानो लुगैयो नोंसोरो आरो रुमाव थानानै जागोन लोंगोन सोबगोन मा खालायगोन पात्ता गैया सोरदो मा थांना थाहैगोन बेफोरबो माबा नामा एसे सानना नायनांगौब्रा खर'आव एसे साननानै खामानिखौ मावनांगौ सोर थाफैया उफाय नोंखौ सिरि थांदां साबैसे दं नोंसिनि टिमा साबैसे दं नोंसिनि टिमा मोनसे खोथा बुंबावनोसै जाहाथे सोरबाफोर जुदि गथ'खौ रुम भारा दोनोबा एसे नोजोर होबानो जाबाय बिमा बिफाया मोजां जोथोनै लादो सेंग्राफोरखौथ' आं बुंला आं सिख्लाफोरनि सायाव बुंसै आरोना सिख्लाफोरखौ एसे नोजोर हो दानिया मानोना सिख्लाफोराबो माने गोबाङानो गान्जा सोबो ड्राग्स जायो सिगारेट बिरि सोबो जौ सेरेब लोङो ओमफ्राय हौवासाफोरजों मा खालामो पात्ता गैया बेनिखायनो माने एसे मोजाङै नोजोर होबानो जाबाय आरोना बिमा बिफाया नङाबा मानोना बिमा बिफायाबो बिसोरनि नहैनोबा बिमा बिफायाबो लासिं जानांगोन बहुद खोथा थायो आरोना आं आसा खालामो जाहाथे आरो बेफोरबायदि जाया मोजाङै
थायो मोजां मोजां सोलिलाङो स' दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ स' माच बाय बाय